bener siapa salah ha. Oi mau tong ti sak lampiran na. Soy mai ba. Lem ka da. Ti sak ka. Saja le sabe. Ber me mane ne di pekerjaan sampai dong ada. Angkai mana yang pukai itu dah. Oi ni na tu han na halan thai ma ne tawa si jalan sebai mana han hai sa san dia ko tak siap dah seri. Pada bisa pun baca kan han nan jana halai. Ini kita di sini. Kita kena ada dan ini sudah terpenuh ya. Hah? Di air kita tuh lebih nampak kena deh. Ayo, tanpa malas sebelah bebek. Tanpa nyala. Order. Jangan macam pada hari na. Masuk kayu, matang bermodang. Sampai yang cepat aja. Cepat mantap. Cuci cak. Umar besar juga dah. Mama dile. Nih, suka orang dah. Masih bisa. Jangan itu apa malah jangan itu. Tapi ikut ke sana jom tengah pasir. Hai lah dong. Udah ane ji kantor tu nama aku nampak sih jalan ini. Mbak mana antara tu hari sini hari pagi. Dia ane saya jangan tu hari mana dah. Dia ane pet lapet aja dah. Dia hampir aja dah babu itu apa ni? Ini aja kasih. Palut tu nanggu masih tahu. Nunggu kerja dah. Nunggu semua sih na. Muha disturb जायगायाव जानानै लाफैफ्लांबाय जों लोगोफोरनि बोरमायाबो ओरै खाथि आयु थानो हाला माने ओरैबायदि एसे लागायना हरदो ओइ गोजान थां ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय दं नै होखाबायानो गावसोरनो हाखावनानै जोङो बेबायदि जाथारबावगोन आरो मालाय नैया गथ' मोजां उन्दुना दं टुनटुलाया ओमफ्राय माबायदि बोस्ताब होना हराखैहाय आंजों उदैयानो थोआ खोमानो उदैयानो पेट जाखाबाय होमबाबो माने जाबाय थाबावगोन आरो सानजौफु जालायबाय अमाया आदार उखैबायनो आंना अमा टुनटुलाया फिसा मासे गिदिर मासे बिदि खालामो नामा नै जोंहा मालिनि मुलिया दहाय डाक्टारनाव थांनो लाबोदों दाहाय डाक्टारनाव थांदोंबे मुलि लाबोदों खोन्थानाय ओमफ्राय आरो मा खोन्थाबावदो खोन्थालाय मा खोन्थाबावदो मेथाइ बारा जानाङा होनदो पाकेटनि मेथाइ जानाङा होनदो ओंखाम थेबथे जा होनदो ना नाखै ओमफ्राय दा नै मेथाइयानो जालायबाय मा होननाय खोनायो ओमफ्राय मा सोंबावदो होगोन मिथिया ओंखाम बुरजा जा होनदो ओमफ्राय लेखा फराय होनदो ABC लिर होनदो आसुगुर हा होनदो गोसो दंना गैया नोंहा नों खोनायाखै आरोना बेलेगफोरखौ होनदो लेथ्रा गेलेनाङा होनदो स्कुलनिफ्राय फैनानै गेलेखानाङा होनदो दसे मेंगा होनदो ओंखाम जा ओमफ्राय दसे सानजौफुआव उन्दु होनना खोन्थादाखौ उन्दुनानै दसेल' गेले ओमफ्राय फैनानै लेखा फराय होनदोना होनाखै गोसो दं दाना लामायाव गखाबोजोबखाबाय खोमा बारजों गबोदो बे होनहरनाय नैबे खोमाजों फारसेखि हाबनानै ओइ फारसेखि ब्लं खारजोबबाय दानि होननाया गोसोआव थादिया नालाय नोङो फारसेजों खोमाया बुंनाया हाबनाय फारसेखि गलांबाय ओंखायनोथ' गोसोआव थायाखै आख' बारा गेलेनाङा होनदों नुवाखै साफा आराम था होनदो गस्ला आराम गान होनदो दादा थाम्फै हरदो बिराद थाम्फै आइदै मोसौ हासुदै मा हासुनाय बुथारना होबाय बुथारना हामारदोथ' आरो गथ'आ दे अमा आदार हैनोसै आङो टुनटुलानो आदार उखैबाय ओमफ्राय नै न' खनायाव इदि सिमेन्टजों लिरना होदोंमोन आरोना आयु खनाजों थाबबायसो नै बुहाबना दं माने नैयाव मा होनो खानस्रिया खुरफबना जि गोजौ जाना थायो ओंखायनो आं नैबे बालाजों सिमेन्टजों लिरना होदों आरो एखे नायनो सुखुथारा आरो खनाजों लिरना होदों आङो नै बेयावबो माने फारौआनो खेबख' फैबाय थायो लोगोफोर मा मोनजायोथाय फारौआ नै हाबफैबावदोसो आगाना नै हाबफैबावथारदोसो आरो खेबखाबाय थायो हाखोनो मा गोथाव मोनथाय जानो ओमफ्राय नै बे दरजा खनायावबो एखेखौ खेबख'जोबनानै माने गोथौ खालामजोबदोंमोन आरो इखौ फारौ खेबख'नायनि खालामदां ओमफ्राय इखौ दा जानो हानाय नंला गोथौ जाखाजोब्बायमोन मा गोथाव मोनोथाय नै बे मोनसेयाबो इखौबो खेबखा फैबावदोसोमोन एबारना जाफैबावदो आरो नै जाफैबाव इखौनो गोथौ खालामजोबदों नै दा राबाय सिमेन्टजों लिरना होदों फारौआनो खुरखाबाय थायो मा गोथाव मोनो ओमफ्राय ना होफैबाय सानजौफुनि ओंख्रियानो
गोरलै गोरलै टेस्टि आधा केजिसो जाखागौमोन आरो आंनिया जागोन ना जाया बासिनोसै आङो बाथोन एवना जानोसै जोंहा गोथावनो फिसा फिसानो मैथादोसो जानो हामदो मा जाखो उन्दुसनलांदो सानदों आइया फिल्डआव थांनानै एक्सारसाइज खालामो बेहा न'आवसो खालामो ओइ सायो मालाय नै आथिङाव मुजा जन्था मुजा गानबोलायनायसो आरो मालाया फिल्डआव थांना खालामहैयो ना न'आवनो मालाया गरमजों मा जादों बेहा माबा जुथा मुजा गानलाबायदों गरम जादोंना जायाखैथाय गोदाव सोरावनो मोनालायबाय ओमफ्राय लोगोफोर मा ओंख्रि जालायगोन आरोना ओंख्रियानो जेबो गैया सानफ्रामबो दालि जाबाय था ओमफ्राय नाबोथ' दङ फिसाजो लोमजादों आंहा लोगोफोर मोनजानाय नंला खोमा नाखौ गुजुबाय दङ ना गुजुबाय थाबा दा हराव बारा जाबा उन्दुनोनो होनाय नङा आरो ओमफ्राय नै दा सानानो गैला ओंखाम ओंख्रि संनायनि जगार लानांसिगोन फिसाजोआ मालाय बेरायनानै दंहैयो गेलेनानै बिथाङा मालाय एक्सारसाइज खालामगासिनो न'आव थाना अमा आदार होलाय बोरमा थिसननायावनो आंहा मोनालायगोन आरो दा ओमफ्राय बोराया मा होनो मैगं खानो लेंनानै लाना फैदों मा मैगं मोनोथाय बिथाङा थांग्रोबाय ओमफ्राय मा मैगं मोनो नायनोसै खिफि बेन्दोंबो खानो लोगो लादों ओमफ्राय थांसै आरो ओमफ्राय नै फाथो बारिया जि ग्रौ ग्रौ आंनिफ्रायसो गोजौसिन आरो फाथोआ ओमफ्राय नै आंहा आथिङाव मा गानदों मुजा मोनाया बेखौ गानाबा आथिङा माननानै थानो हाया नालाय ओंखायनो लोगोफोरा आङो गिनानै गानबाय आरो दा नागिरनोसै नै बासनबो नागिरबाय दा खादो ओंख्रिया नागिरबाय मानसिखौ नुबोलासो नै खाबाय आरो बिथाङा ओमफ्राय आंबो खानोसै माथो माबायानो बारा गैया बिथाङा खाबाय आरो आंना आरो सिगां मा बिजौखौसो खाना लाङोमोन आरोना आङो जि मोनामनाय मोनोमोनलाय आङो सिगां जानो ओमफ्राय दासो जानो हाग्रा जाबाय मिथिबाय मालायबा गोथाङैनो देनानै जाबावलायोनो मा जेबो होना मैगं खाग्रा मानसियानो मैगं खाग्राया मा होनना नोंसो रायज्लायबाय था ओमफ्राय दा बिराद मोनामबाय आरो देनजार मोनामखाबाय आङो बिदिनो लाग्राल' जानोसै ओमफ्राय नों मादो जागोन खोथालाय देनजार मोदोमखायो नामा बिराद मोदोमखायो दे खादो दे आं बिदिनो थाबाय थानोसै दे जेबो नङा बौबाबो आं ना गुरनायाव जि बौजाखायो गावसोराव थांसै आं बोरमा गाबबाय अमा गाबबाय गैयानो हाग्रा गोजासो जेबोआनो गैया हरनि ओंख्रिया माबा माबि गाबलाबायबाय नै मैगंआनो बारा गैया आरोना बेखौनो जि लेंनानै लाबोलाबायदो आयु मोनामजोब्बाय खिफिदैनो माब्रै इनि नामा इदि खिफि बेन्दों थानाय माब्रै खिफि बेन्दों नाम थानाय अ ओइ नै इयाव सायाव मानलाना दं मोजांथार ओइनै दासो नुबाय आङो ओइनै गोथां बिलाइआ खानोसै आरो थाब जानायनि मोनाबाय